गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं गसाइगाव सहरनि सिङाव थानाय नाथ मन्दिरनि साखाथियाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै मैया अल BTR बेंगलि इयुथ फेडारेसन गसाइगाव जिल्लानि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै मैया खन्थाइगिरि रबीन्द्रनाथ ठाकुरनि खुंगा 162थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो BTRनि MCLA सजल कुमार सिंह, मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी आरो गोबां माननि आलासिफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTRनि MCLA सजल कुमार सिंह बिथां आरो मिरु UPPL दोलोनि नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोना सानैबो रबीन्द्रनाथ ठाकुरनि सावगारियाव मान बावो आरो गोजोननि थाखाय गोलाव हानजा सुरनाय हाबाफारियावबो बाहागो लानानै रबीन्द्रनाथ ठाकुरनि सावगारिखौ लाना गोजोननि थाखाय गसाइगाव सहरनि गेजेरजों 5 किल'मिटारसो गोजान लामा हानजा सुरो। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव जाथि, धोरोम, राव, हारिमु बासियाजासे गोबां हारि माहारिनि सुबुंफोरा बाहागो लायो। BTR सरकारनि बानजायनायाव बड'लेण्ड जिउ राहा दानायनि हाबाफारि बानजायदों। फरायसाफोरनि इयुनखौ मोजां लामाजों दैदेनलांनाया बयनिबो मावनांगौ बिबान। BTR सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै बड'लेण्ड जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां होनाय सावराय मेल लादों। BTR सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय सोलोंथायारि सावराय मेलखौ बेखेवना होयो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुर सरगयारि, MCLA माधव चन्द्र छेत्री, MLA लरेन्स इस्लारि। फुंखा सुबुं महरै बाहागो लायो दिसपुर कलेजनि भाइस प्रिन्सिपाल डक्टर सुनिता आगरवालाया। मख'नो गोनांदि BTR सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय खुंफुंनाय बड'लेण्ड जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां हाबाफारियाव BTR ओनसोलनि सा 1200 फरायसाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों जिउ राहा दानायाव जोंनि मावनांगौ खामानिफोर आरो थांना थानायनि राहाखौ माबोरै दाफुंनानै लानो हायो बेनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेंटल सेरफां प्राइमारिनि सिङाव थानाय सा बाथाबारि, लावख्रिगुरि, 4 नं सेरफांगुरि आरो दुनाबारि गामिनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव BTR सोरखारनिफ्राय गोदानै मावफुंनानै होनाय लामा आरो दालांफोरखौ गावनि दोलोनि मावथिफोरजों लोगोसे फिथा हास'नानै बेखेवना होयो। मख'नो गोनांदि चिरां भारत-भुटान सिमा 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय बे बेंटल सेरफां ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा लामा दालां हान्थामेलानि थाखाय गोलाव समनिफ्रायनो जेंनाजों मोगा-मोगि जानायनि उनाव गोदान सरखारनिफ्राय गोदानै लामा दालां मावफुंना होनायखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। दरं जिल्लानि सिङाव थानाय सिपाझार थानानि आइ.सि. निताइ चन्द्र रायआ सासे हिनजावसाखौ जुलि लानायनि मुङाव जिनाहारि खालामनायनि दायाव हमजाबाय। हिमन्त बिश्व शर्मानि सरखार सालायनायाव दायनिगिरिनिफ्राय रावबो बारग'नाय नङा। पुलिसआनो जा एबा सोरबा IAS अफिसारानो जायाथों मानो, रायजोनि गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै साफ्रोमबो दायनिगिरिया गनाया गोरलै नङा। बेबादिनो सासे पुलिस अफिसाराबो मैया हमजाबाय। जोबथायाव मोजां मोननायनि दायाव थगायनानै हमजाबाय दरं जिल्लानि सिङाव थानाय सिपाझार थानानि आइ.सि. निताइ चन्द्र रायआ। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय सालबारि गामिनि रमेश रायनि फिसाज्ला निताइ चन्द्र रायआ जुलि लानायनि मुङाव थगायनानै हमजाबाय। थांनाय 2018 मायथाइनि 18 जानुवारियाव धुबुरी जिल्लानि सासे हिनजावसाखौ जुलिनि मुङाव आस्थाम सोनानै रादाय जाबायमोन। बेनि उनाव हिनजावसाखौ हाबानि सिगां सोलो आरो बोलोजों आइ.सि. निताइ चन्द्र रायआ जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजदआ सोराङाव फैयो। गुबुन खेबसेबाव जिनाहारि खालामनायनि थाखाय निताइ चन्द्र रायनि सायाव ब्लेकमेलिं खालामनायनि गोख्रों अजदआ फैबावदों। बेनि उनाव 2022 मायथाइनि दिसेम्बर दानाव धुबुरीनि
नि हिनजावसाया गोरबोआव थानाय रिपर्टआ सोराङाव फैयो। बबेखानि आइ.सि. निताइ चन्द्र रायआ बे रिपर्टखौ मिथिनानै हिनजावसानो जरजुलुमै टेब्लेट जाहोनानै गोरबोआव थानायखौ खहा खालामहोयो। नाथाय आयेननि नोजोराव जेसेबांखि आन्दोआव थाया मानो, दायो आइ.सि. निताइ चन्द्र रायआ हमजाबाय। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव भुगिनांनाय हिनजावसानि नखरा थांनाय माखासे समनि सिगाङाव पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन। पाकिस्ताननि बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ हमबाय। बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ पुलिसआ हमनाय लोगो लोगो पाकिस्तानाव हिंसायारि दुंहाव थासारि सोमजिदों। इमरान खानखौ हमनायनि हेंथायै पि.टि.आइ. राजखान्थि दोलोनि गोबां हेफाजाबगिरिफोरा लामायाव ओंखारनानै खुद्रिसारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ हमनायनि उनाव दायो इस्लामाबाद हाइ कर्टनि लांगोनायाव रैखाथिनि राहाखौ गोख्रों थिसनदों। लोगोसेयैनो इमरान खाननि हेफाजाबगिरिफोरा खुद्रिसारनायखौ नोजोर बोनानै इस्लामाबादाव 144 धारा आयेनखौ फोसावदों। पि.टि.आइ. पार्टीनि दैदेनगिरिया बुंनाय बायदिब्ला इमरान खाननि जिउआ दायो खैफोद गोनां। बेनि अनगायैबो पि.टि.आइ. राजखान्थि दोलोखौ फोजोबस्रांनायनि पाकिस्तान सरकारा थांखि लादों होननानै गोख्रों अजद खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दान सिगां मोनसे सुबुं गौथुमाव बारग' गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ गुलि गावनानै जोखोम खालामनाय जादोंमोन। नाथाय मैया गुबुन मोनसे गोख्रों अजदआव इमरान खानखौ पाकिस्ताननि रैखाथि हानजाया हमनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला पाकिस्ताननि इस्लामाबादाव थासारिया जोबोद दुंहावै सोलिगासिनो। दासान्दि मणिपुराव कुकि आरो मिते हारिनि गेजेराव हिंसायारि थासारि सोमजिदों। बे हिंसायारि जाथायखौ नोजोर होनानै क'क्राझाराव बि.टि.आर. सरकारा गोजोननि थाखाय ममबाति फोजोंना आर'ज गाबदों, जाहाथे मणिपुर रायजोआव गोजोन खौसेथिया थाबैनो फैफिनो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बि.टि.आर.नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों, बड'लेण्ड ओनसोलावबो मणिपुरनि बायदिनो हिंसायारि थासारिया खनले खनले जालांदों। बेनि फिनजाथायखौ जों मोजाङैनो बुजिनो हायो। बेनिखायनो बड'लेण्डआव, आसामाव एबा भारतनि खना खनला जेरावबो बेबादि थासारि जानायखौ जों लुबैया। बेनिखायनो मैया मोनाबिलिनि समाव बि.टि.आर.नि सेक्रेटारियेटआव ममबाति फोजोंनानै आर'ज गाबनाय हाबाफारि लानाय जायो, जाहाथे मणिपुराव जोबोद थाबैनो गोजोन आरो खौसेथिया फैफिनो। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लायो बि.टि.आर.नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बि.टि.सि.नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनुराग गयेल आरो इउ.पि.पि.एल. दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा। दासान्दि PMAY-G न'नि रां जाख्ल'नायनि गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुगासिनो। थिग बिब्दिनो रामफल बिल भि.सि.डि.सि. मेम्बारनि सायाव सोमजिदों रां जाख्ल'नायनि अजद। थांनाय 8 मे खालाराव खौरां बिजोंनि गेजेरजों गंनै नखरनि PMAY-G न' मोन्नायनि मुङाव हाबनाय रांखौ रामफल बिल भि.सि.डि.सि.नि मेम्बार बेलगुरि गामिनि थागिबि मनिलाल बसुमतारीखौ रां जाख्ल'दों होननानै बुंनायखौ नंखाय होननानै फोरमान होफिनदों बिथाङा। मख'नो गोनांदि बे गंनै नखरा मनिलाल बसुमतारीनि आंगोनि बिमा-बिफा आरो बिमानैनि नखर। लोगोसे थांनाय 8 मे खालाराव जाय बाथ्राफोरखौ न' मोनगिरिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदोंमोन, बेफोर गासैबो बाथ्राफोरखौनो साजायनानै फोरोंखाजोबनानैसो बुंहोदों होननानै अजद होबावदों न' मोनगिरिफोरा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एस बि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।